खुलुमबाय बिटिआर इम्पस्टरि साफ्रोमनिसिमबो आं नैबे दिनै हेल दैमानि सेराव जिरायनानै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ बानायदों बाथ्राया बे मा आं एसे बिराद दुखु मोनबाय थाबाय आरोना मानोना जोंनि बर' हारियाव मा जाखो बर' हारियावहाय मा सुनि हाबबाय नामा सुनि ग्रह नांनाय बायदि मोनबाय आङो मानोना सामफ्रामबो जोंना मास मोनसेबो बाद जाया खालि खारनाय खारदै खालि हिनजावा खारनाय जोंनि बर' हिनजावफ्रा गुबुन हारि माहारिजों खारनाया बारा जाबायलै नोंसोर मा मोनदाङो मा मादो आं मिथिया खिन्थु बर' हारियाव जोंना गुबुन हारिजों खारनाया बिराद बारा जाबाय दिनै बाहाय नुलायबाय आं सासे नै फेसबुकाव सासे हगारदों रुपालि बर' होननाय जे डिमाकुसिनि बिथाङा रुपालि बर'आ सासे बांगालजों खारलायबाय बे जाहैबाय हजरत आली होननाय सासे सेंग्राजों खारलायबाय सोरो जोंनि सासे बर' माने हिनजावा आं नोंसोरनो होबाय थादों स्क्रिनावहाय आसुरिक आरोना बेफोरबायदि जाथाया दिनै मानो जाबाय थादों जोंनि गेजेरावहाय साननो गोनां बाथ्रा आरोना बे जाहैबाय मा भिलेज नं सिंग्रिबारि होनना बुंदों पिएस डिमाकुसि पस्टआ जाहैबाय खाग्राबारि ओमफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङावनो दङ बियो दा बियो सासे बांगाल हजरत आली होननायजों खारबाय दा एसे दुखुनांथाव बाथ्रा आरोना जोंनि बर' आइजोफोरनियावहाय माखासे बर' आइजोफोरनाव माबायदि सुनि हाबखो आं माने हमनो हाला आरोना माबोरै गावनि माने हारिखौसो बोरै मुगैनानै गुबुन हारिजों खारफाबाय थानाय बे थासारिया गोदान नङा थारमाने ओमफ्राय एसे लाजिथावथावबो जादों आरोना लाजिथावथावा माबोरै होननानै बुङोबा दिनै बयबो मिन्थिखायो गुबुन हारि माहारिफोरनिखौ माथो खारनायखौ खोनायाब्रा नै राजबंसिया सिख्लाया जेनेबा बर' हौवाजों खारफानाय सोरबा बांगाल हिन्जावा बर' हौवाजों खारफानाय बा गुबुन हारिनि माखासे हिन्जावफ्रा माने मा होननानै बुंदों बर' हौवाफोरजों खारफानाय बा दोनखारनाय बेफोरबायदि माने खोनाया आरो नै बेबायदिखौबो खोनाया माथो जे मा होननानै बुंदों गुबुन हारि माहारिफोरनि हौवा हिन्जावफोरनि दिनै गावजों गाव दोनखारलायनाय बे बाथ्राखौबो जों ससियेल मिडियायाव नुनो मोना खिन्थु जोंनि बर' हारियाव मा जादों आसरिक आरो साननो गोनां बाथ्रा जे दासिमबो जे बेफोरबायदि दोनखारलायनाय थासारिया जोंनि बर' समाजनिफ्राय देरना थाङाखै आरोना दिनै बाहायथ' नुबाय नोंथांमोना फट'आव नुदों जे बे रुपालि बर'आ जाहैबाय बर' नै उन्दै बामनाय मोनसे फट' नुदों आं नोंथांमोनाबो आं देखायबाय थादों स्क्रिनावहाय बे रुपालि बर'आ जाहैबाय मा बे बांगालजों बोरै खारखो बेना फिसाय दंखायो गथ'बो मोनखाबाय आरो दा बांसिन खारनायानो बेफोरबायदि जागासिनो दङ एक्सुवेलि मा जाहोनाव खारमारो मायाव खारमारो सोर साबसे मानसिया दिनैसिम बेनि थार माने जाहोनखौ फोरमायनो हाफैदों हायाखैना मालाबा हायाखै ना ओंखाम मोनजायैनि थाखाय खारदों ना दख'ना गोदान मोनैनि थाखाय खारदों ना फिसाया जौ लोंनानै बुबाय थायो ना न'खरानो बायला जिला बिल्डिं गैया ना जाय हौवाजों खारदों बे खारगाना बिल्डिं दङ नामा थाखा फैसा दङ नामा जाहोनो हायो नामा बिदियाव खारदों ना मायाव खारदों गमा आसरिक बाथ्रा ओमफ्राय बोरैबा सानोबा जों नेगेटिभ पइन्टआव जों थांनांगौ जानानै फैयो आरोना बिसोर मानो खारमारदों गमायो माखौ होननानै खारमारदों साननांगौ बाथ्रा जादों आरो एसे लाजिथावथाव जादों मास मोनसेयावनो बिदि खेबनै गाहाम खेबथाम गाहाम खोनायो आरोना ओमफ्राय एक्सुवेलि जोंनि बर'फोरखौहाय माने गुबुन हारि माहारिफ्रा फुस्लायनो बिराद बोलो मोनो ओमफ्राय आंनि मोनदांनायाव बिदिनो आरोना सोरबा बिराद गोदै खोथा रायलायबानो नोंनो सना होगोन खेरा होगोन माबा होगोन नोंनो आङो मबाइल गंसे बायनानै हरगोन नोंनो दख'ना बायनानै हरगोन माबा मोनसे बायना हरगोन माने जोंनि बर' हिन्जावफ्रा बिराद गोजावो आरोना स' बिनिखायनो दिनै गोदाव सोराव नुसै आरो बेल' नङा नोंथांमोना नायो आरो दानि जेनाखि माखासे कयेकथा लाइमोनफोरखौबो जों नुनो मोनो लाइमोन सिख्लाफोरखौ बबावबा थांबा बेरायबा नुगोन नों गासैबो गुबुन हारिनि हौवाफोरसो बेरायफागासिनो दङ बिनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड सेल्फि लानाय फेसबुकाव हगारनाय नङा होमबा माबा किस खालामलायनायखौबो सिन्थाय हगारो बिदिजों बोरै जागोन जोंनि ससाइटिया दा बेनि सायाव माब्रैबा जों बेखौ जों कन्ट्रलाव दोननो हागोन बेनि सायाव जोंहा बिराद साननांगौ दंसै एक्सुवेलि आं नैबेखौ थाला थुला बुंनो लुगैयो आरोना मानोना जायफोरनाखि हिन्जावफ्रा खारदों बे खारग्रा हिन्जावा मालाबाबो बिनि गोसोआबो माने दैज्य नंखाया बिनि साननायानो जेबो मोजां नंखाया आरो बियो सासे बिमा जानो समाया आरोना गावनि गथ'खौ गारनानै खारनाय हाबा जाखानानै गारना खारबाय गथ' सानै गालांबाय साथाम गालांबाय सोरबा सासे गालांबाय एकदमबारे फेसबुकाव बोलाबाय थाबानो जों बेफोरबायदि खाहानिखौ दिनैसिम मोनबाय थायो आरो ओंखायनो आं नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो शेयार खालामनो लुगैनानै आङो बुंबाय दुखुनांथाव जादों बेनिखायनो जोङो मा खालामनांगौ बिसोरखौ जुदि जोंनि बर' हारिखौ गुबुंले खालामनो नागिरबाय जोंनि समाजखौहाय माया जायफोरनाखि हाबा जाखानाय बर' हिन्जावफोर आरो माखासे बर' हौवाफ्राबो लानानै खारो हाबा जाखानाय लानानै खारो
आरो बेबायदिनो जोंनि बर' हिन्जावफ्रा गोबां माखासे आदानि थानानि गुबुन हारिजों हाबा जानोसै जेला खस्थ' मोननांनोसै दोखो दोखो माबा मोनसे खस्थ' भुगिनांसै अब्लासो बर' हारिखौ नागिरफिननांगौ जाना फैसै ससियेल मिडियाआव फैफिननोसै बुंनानै होनोसै दा बे समाव नोंखौ सोर अनसायनो रावबोथ' अनसायनाय नङाना बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय आं दिनै गसाइगाव थांबाय थानाय समावनो आं बे भिडिअखौ लामायाव दसे थानानै आं नैबे दै सेराव बानायनाय जाबाय नोंथांमोन बयनिसिमबो आं बेखौनो दुखु फोरमायदों बेफोरबायदि थासारिखौ जों माबोरैबा होबथानांगौ बेनि एसे जोङो लामा नागिरलायाबा जोङो आरो समाजा माने गुबुंले जालांबाय थासिगोन मानोना जोंनाव बर' हारिनि गेजेरावहाय बिदिनो जाहैबाय मा गुबुंले माखासे सानस्रिफ्रासो बांसिन जोनोम मोनसै आरो बिसोरनो माखासे जोंनि समाजखौ गुबुंले खालामो आरोना गावनि हौवाजोंनो माने जुलि जाबाय बेजोंनो मोजाङै मोनजागासिनो दङ ना बेदर ओंखाम ओंख्रि नङा होमबा एसे एनै संसार जानायावल' सोथो दावराव जाया जाखायोखा बेनि गेजेरावबा गुबुन हौवाजोंसो खारबावोबा मारै जागोन बेफोरो बे साननांगौ बाथ्रा आरो बे रायजो जाग्रा नंखाथारा आरोना आरो आंथ' बेखौसो गेरेन्थि होनो लुगैयो सोरबा जुदि माबा मोनसे बिदिनो माने कन्ट्रभारसि जानानै जुदि जाय हिन्जावा खारो बे हिन्जावखौ नागिरफिननायानो मोजां आंनिबा मानोना बेफोरबायदि बे रायजो जाग्रा नंखाथारा नोंजों जुदि हाबा जाहैफिनबाबो बेयो खुनु दिन आरो माबा मोनसे मोजां परिबेसाव थागोन रायजो जागोन जों बेखौ रावबो गनायना लानो हाखाथारा आरोखि ओंखायनो आंनिफ्रायथ' आं सानो आरोना जुदि सोरबा हिन्जावा बेफोरबायदि खारोबा बेखौ नागिरफिननांगौ बे गोनांथि गैखाथारा बेयो गावनि आखलनि थाखायनो गावनि बिफानि थाखायनो बे थैजासे खस्थ' मोनहैखागोन बियो जाय हौवाजों थांदोंमोन बे साननो हागौ बे सेंग्रा खिन्थु बेहा हयथ' सानै हिन्जाव दंखायो हयथ' साथाम हिन्जाव दंखायो सानै हिन्जाव दंखायो जानो हागौ होमबा बे समाव माबायदि जाहैनांगोन दिनै बियो फिसायजों एसे मोजां मोनजादोंमोन खिन्थु बे हौवाजों थानानै बियो खामला बैनांगोन हाजिरा मावहैनांगोन हा बुहुद खस्थ'जों बे भुगिनानै थांनांगोन होमबा बे समाव बियो मा होमबासो गोसोखांफिननोसै गावनि फिसायखौ दा बेबायदि थासारिया जोंनि बर' समाजाव बिराद मोनसे गुबुंले बारहावा लाबोनो नागिरदों ओंखायनो माब्रै मा होनबावनांगौ रायलायनोनो लामाखौ मोननो नागिरा ओरैनोबाथ' जों साधारन मानसिफ्रा मिन्थिजोबखायो मानि थाखाय बांसिन मानसिफ्रा मानि थाखाय गुबुन हौवाफोरजों खारो बेखौथ' जों फ्राय मानसिफ्रानो मिन्थिखायो आरो गोबां बेफोरनि भिडिअफ्रा गोबां माखासे इउटुबफ्राव रेकर्डिं भाइरेलफोर दङ बुहुद भाइरेल भिडिअफोर दङ जों बेफोरनि गेजेरजोंबो जों माखासे प्रुफखौ जों मिन्थिनो हायो आरोना फन रायलायनायाव गावजों गाव बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड नांलायलायनानै बेफोरबायदि घटना जालायनायबो दङ मानि थाखाय गुबुन हौवाफोरजों खारो दा बाथ्राफ्राथ' जों सानना नायोबा बेनो आरोना ओंखायनो बेफोरबायदि थासारिया जोंनियाव जानांलामोन दिनै एथ' हाबा जाखानाय मानसिफ्रा रुफानि बर'ल' नङा बेबायदिनो गोबां माखासे बर' माने सिख्लाफोर हाबा जाखानाय दिनैसिम बिराद खारबाय हाजारनि बारबाय नाथाय दिनै गुबुन हारि माहारिफोरखौ दिनैसिम ससियेल मिडियाआव नुनाय नङा बे उमुखजों खारलांबायनो उमुक हौवाजों खारफालांफिनबायनो होननाय जों दिनैसिमबो गुबुन हारि माहारिफोरखौ आङो दिनैसिम फेसबुकआव नुनो मोनाखै ससियेल मिडियाआव नुनो मोनाखै बा निउस मिडियाआव आं होनाय नुनो मोनाखै आरोखि माने नुयोबा खम बेसिमाव जों नुयो सोरबा उन्दैखौ लानाय बिदि माबा मोनसे नुयो खिन्थु जोंनि बर' हारिया आसरिक जाबाय दे बेनि सायाव जों गासैबो सांग्रां जानांसिगोन नोजोर होनांसिगोन जोङो जेरावबो आं बेखिनिखौनो साफ्रोमखौबो खावलायहरबाय थेंक इउ